जों खबर लानानै मिथिदों बिथाङा मोनसे समाव गावजोंनो एखेलगे खामानि मावग्रा जि माने आइजोमोन बे आइजोखौ बिथाङा रेप खालामनायनि मोनसे सेस्था खालामदोंमोन आरो बै समावनो बिथाङा रायजोफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन जेबो गैया बिथाङा सासे द्रांकार जौ फाग्ला मानसि बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि दिनाव समाव सम फैयाखै आरोखि राकेश ब्रह्म नोङो 6 मास फाग्ला जादोंना जायाखै ना दिनैबो बे फाग्लायानो खाराखै नोंलाय मूर्ख कसुगाव आन्चलिक एबसुआव सों आं माबादि अफिसारमोन लेखा गोरोंखौ जुक्ति खोथाफोर बुङोब्ला तर्क खालामोबा नोङो बुहोग्रा आंखौबो खाथियावबा नोङो हयथ' दिनै बुहोखांसिगौमोन नङा होमबा राकेश ब्रह्म बेनो नोंनि चरित्र बोरमा सिखाव दिनै बुंनो गोसो गैयामोन आङो नोंनि खोथाखौ अब्लाबो रायजोनि मिथिसारनायनि थाखाय नोंनि सभाखौबो आङो मोननैसोखौ दिनै बुंगोन रायजोफोरनि सिगाङाव जाहाथे रायजोफ्रा मिथियो जे राकेश ब्रह्मआ मा प्रकृतिनि मा आखलनि मानसि बियो स्कुलिया हाई स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो मा आखलनि मानसिमोन नोंलाय आंथ' मिथिनो मोन्दों नोङो सानसे समाव क्लास 9आव फरायबा मानसिफोरनि बोरमाखौ खावनानै जानानै बुजानानै नोङो खारनानै गुवाहाटीयाव थाहैदों गुवाहाटीयाव बाथौफुरियाव थाहैनानै नों बाथौफुरि हाई स्कुलनिफ्राय 3rd डिभिजनाव नों मेट्रिक पास जादों बिनि उनाव नों पान्डु कलेजाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लादों बाहायबो नोङो जावले जावले फेल जादों उनावहाय नों न'आव फैदों न'आव फैनानै नोङो 2 नाम्बार दंफां बेफारि मावदों खमला फायखारि जादों मालाबा पुलिसजों हमजादों बुजादों उनावहाय नोङो सानसेखालि शिवरात्रि दिनाव गुथा आरो गान्जा सोबनानै 6 मास नों फाग्ला जादोंना जायाखै राकेश ब्रह्म लाजिया नोंनि गेसाव गोफोनखौ बुंनो होदोंना राकेश ब्रह्म नोङो 6 मास फाग्ला जादोंना जायाखै ना दिनैबो बे फाग्लायानो खाराखै नोंलाय राकेश नोङो उनावहाय नोंनि बिब'आ दिसपुर कलेजाव लांनानै एडमिसन हैदों बाहायबो नोङो हायार सेकेन्डारि क्लासखौ उथ्रिनो हायाखै बिनि उनाव नों दिसपुराव लास्ट गेटआव रुटि दखान बानायदों बे समाव जोंनि बिपिएफनि बिएलटिनि सेंग्राफ्रा कन्ट्राक्ट खामानियाव थांनायाव नोंनाव दखानाव रुटि जायै उनावहाय नोंजों परिस्थ जानानै उनावहाय नोङो बिसोरजों कन्ट्राक्टर लासै लाइनाव फैयो आरो हाग्रामा महिलारिनि आन्दाराव कन्ट्राक्ट मावनानैसो नोङो धनी जादों आरो बिनिफ्रायसो नोङो दिनैसिम बे पर्यायाव फैनो हादों राकेश ब्रह्म सैथोजों सोलियाबा नोंनि दानि बे इएम नों जे राजनितिखौ दफायनानै बिखा फोरदाननानै बुंदों सैथो गैयाबा शक्तिनि सायाव नों जुदि सोनाराबा गाबोननो नोङो जस्लोगोन दाबो जों मिथिगौ नोंनि मसलफोराव नोंहा बेसेबां फिल्ड दं नों मिथिया सानदों राकेश ब्रह्म नोङो नगेन सासे लेखा गोरों नगेन बर' प्रफेसारखौबो नोङो माखासे जाहोननि थाखाय नों बेखौ गुन्दा लागायना होनानै बुहोदों मानो सासे लेखा गोरोंखौ जुक्ति खोथाफोर बुङोब्ला तर्क खालामोबा नोङो बुहोग्रा आंखौबो खाथियावबा नोङो हयथ' दिनै बुहोखांसिगौमोन नङा होमबा राकेश ब्रह्म बेनो नोंनि चरित्र बोरमा सिखाव लाजिया नोङो गावनि सावा चरित्रखौ बेसेबां सानदों नों जोंनिखौ नोङो तदन्त खालाम दतमायाव फैनानै सोंफै नोङो बबे जुगाव बबे दिनाव बबे गामियाव आङो सेन्देलनि माला गानहोजाया माब्ला बबे जायगायाव आङो जौ लोंनानै उन्दुनानै थाया राकेश ब्रह्म प्रमान होनो हागोन बेबादि नंखाय मिसायै आंखौ व्यक्ति सन्मान हानि खालामनायनि थाखाय नोंखौ आं दिनै गोबां थाखानि मान हानि गसर होनो दिनै रेडि ओंखारबाय आङो दिनैनि बोथोरावनो आङो बेनि केसखौ होगोन बेनि थाखाय नों साखाफारा जानानै थाखा राकेश ब्रह्म खोथाखौ खुगाखौ दं होननानै जानला मोनला नों दाबुं दिनैसिम नोङो गोबां लिडारफोरखौ गाज्रि रायबाय सानसुमा बसुमतारिखौ नों गाज्रि रायबाय दावराव देखायखौबो नों गाज्रि रायबाय हाग्रामा महिलारिखौबो नों गाज्रि रायबाय नों रायै सोर दंबावो आरो नोंनि रायनायनि भाषाया मोनसेबो सभ्यता गोनां सभ्य मानसिनि बाथ्रा नङा असभ्यनिसो बाथ्रा जोब नोंना राकेश ब्रह्म नों सासे लेखा रोंदों माने मेट्रिकल पास नों जेबो भद्रतानि सोमोन्दै मिथिया नों जेबो पलिटिकेलनि सोमोन्दै मिथिया नोंनाव नैतिक गियानाबो निश्चय सभाब चरित्रआबो मोजां नङा नंखायनो बेबादि भाषाया नोंनाव फैयो नों सानदों नामा जे अमरसिंह ब्रह्मखौ बेबादि बुङोबा नोंनि सैथो खोथा बुंनायनिफ्राय जानगार होनो हागोन खबरदार डोंट थिंक इट डोंट एक्सपेक्ट अमरसिंह ब्रह्मआ बेबादियाव साइलेन्ट थाग्रा नङा सैथोजों जुजिग्रा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि शिशु
एखेलगे बर'फोरजों जोङो कटन कलेजाव इउनिभार्सिटि साइन्स फरायनाय मानसि आङो बिनि उनाव आङो एमए पास जादों बिनि उनाव आङो बिएड पास जादों I am the one of the most successful block elementary education अमर सिंह ब्रह्मखौ बेबायदि बुङोबा नोंनि सैथो खोथा बुंनायनिफ्राय जानगार होनो हागोन खबरदार don't think it don't expect अमर सिंह ब्रह्मआ बेबायदियाव साइलेन्ट थाग्रा नङा सैथोजों जुजिग्रा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि शिशु एखेलगे बर'फोरजों जोङो कटन कलेजाव इउनिभार्सिटि साइन्स फरायनाय मानसि आङो बिनि उनाव आङो एमए पास जादों बिनि उनाव आङो बिएड पास जादों I am the one of the most successful block elementary education officer during my period कसुगावआव फै कसुगाव आनसलिकआव सों नोङो मूर्ख कसुगाव आनसलिक एपसआव सों आं माबादि अफिसारमोन दिनैसिमबो कसुगाव रायजो राजाफ्रा आफसोस खालामो बिनि उनाव आं गसाइगावआव बिअ जाहैदों गसाइगावनि स्टाफ गसाइगावनि रायजो मास्टारफोरनाव सोङै राकेश ब्रह्म मास्टारफ्रा अफिसार अफिस स्टाफआ मा सार्टिफिकेट होयो दिनैसिम बिथांमोनहा आफसोस खालामो बोले सारबादि आरो जोङो अफिसार जिबनाव मोनला आंनि बे साक्सेसफुल गुड एडमिनिस्ट्रेटर बे एथ' मोजां नाम सुनाम मोननाय बे नामखौ नोङो दिनै नंखाय खोथा असैथ' खोथाजों आंखौ दानख्लायनो नागिरदों नङा होमबा राकेश ब्रह्म जाफुङा सैथोआ जेराव गैया बे मालाबाबो देरहासारा नोंनो असैथोजों सोलिनायनि बावला नोङो जलदग गोलैनोसै दिनै नोंनि एगेन्स्टै नोंनि समस्थिनि मानसियाबो दिनै गासिबो बिर'धि नोंनाव लोगोआनो गैला नों लाजिया नोङो सोर दंबावो नोंजों सासेल'सै नोंजों बापन बर' होननायल'सै बाद बाखिया गासिबो नोंजों आलादा जाजोब्बाय नोंनि सभाब सरित्र थिग गैयिनि थाखाय नोंनि खोथा बाथ्रा थिग गैयिनि थाखाय राकेश ब्रह्म मानहानि गसराव गसंनो थाखाय राजि जादों नोङो বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেণ্ট দি বাজাজৰ পালচাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত